नै लोगोफोर आंहा बेंगालराव मैगं गायफैदोंमोन नै आसामनिफ्राय लाबोनानै मैगं फोनायफैदोंमोन आङो नै बेगर लाबोफादोंमोन आङो नै लाफा बेगर ओमफ्राय लाइ बेगर ओमफ्राय मा होनो दुन्दिया मैथा फोनायदोंमोन आङो नै बेरबाय लोगोफोर नै बेरनाय नङा सानदोंमोन आङो नै जा मोजां बेरबाय नै सानब्रै सानथामसो जाबाय खोमा नै सानथाम सानब्रैसो मोनजानोसैलाय नै बेरगोना बेरा ट्राइ नायदोंमोन आङो ओमफ्राय बेरबाय नै ओमफ्राय आं आरोबाव नै बेरबा गायबावगोन आं होननानै थादों आङो बेगर दंबावो ओमफ्राय नै बेखौ गायनायदोंमोन आङो बेरोना बेरा मामिया नै रागा जोंदों बेरायनो मोनैनि ओइ खानाङा मा बोनाङा लाफा जानांगौना बोबाय नामा नोंलाय नै इयोलाय नै इयोलाय नै